सां सिङाव सिख्लाफोर खथानि बायजोआव सुबुंनि होंगो दोंगो बेबाराव गलाघाटआव आइजो देहा फालांगिनि खुलि बोस्रांबाय पुलिसा जायगानि रायजोफोरनि हेफाजाबाव गलाघाट नोगोरनि 1 नं वार्डआव देहा फालांगिनि हेंथाय सेबनाय सालायना आइजो देहा फालांगिनि खुलि बोस्राङो पुलिसा जाथाय थिलियाव दाय गोनां बेसाद हमदों पुलिसखौ गिनानै सां सिङाव थाखोमाना दंमोन सिख्लाफोरा गलाघाट नोगोरनि 1 नं वार्डनि मारुवारि पट्टियाव गोलाव सान हमनानै सोलिबोनायनि अजदनि बिथायाव आइजो देहा फालांगिनि खुलियाव पुलिसा सेबनाय सालायो सेबनाय समाव सां सिङाव बेबायदि एरसोनानै दंमोन गोबां सिख्लाफोर मख'जाथावनादि गंसे भारा न'आव सालायबोनाय देहा फालांगि खुलियाव साजायना लादोंमोन आलादा खथा पुलिसा गोबां दायगोनां बेसाद हमनायजों लोगोसे जाथायजों लोब्बा गोनां सुबुंखौ खानानै थानायाव लाना थाङो आरो जायगानि रायजोफोरनि अजद बायदिब्ला ओनसोलाव गोलाव सान हमनानै सिखावै बे आयेन बेरेखा खामानिखौ सालायबोदोंमोन জড়িত নহয় তাৰ ঘৈণীকজনী ইয়াত আছিলে কাৰণে সি কাজিয়া লাগি মানুহ পুলিচ মাতি আনিছে উকিলত লাগিলে আপুনি ফোনো মাৰক আমি ভয়তে পুলিচা দেখি ভয় কৰিছে फारसेथिं सासे सुबुङा बे थावनियाव 500 राङाव बेसेन थि जानानै फैदोंमोन नाथाय 500 रांनि सोलाय 1000 रां होयैनि थाखाय आइजो सिख्ला थामाथोनियारिजों गाग्लोब जानानै खर' खाफाल बुगायो बिदिब्ला खोनासं सैनांनाय सुबुङा मा बुंखो 5 কোটি মান এজনে আৰু কৰে তো হুনকেলা 9টা 10টা বজা বলে গেট বন্ধ কৰি দিব বলে 500 টকা বলে 500 টকা দিলে হ'ব বলে मख'जाथावना बाथ्रा दि आइजो देहा फालांगिल' नङा बे खुलियाव ड्राग्सनि आड्डा ड्राग्सनि फालांगि सोलिबोनायनिबो गोथौ अजद सिखारदों बहुत ছোৱালী 10-15 জনী হিজিৰা ভৰ্তি ৰাস্তাত খুচকাইব নোৱাৰে 6টা বজাৰ পিছত এফালে যাব নোৱাৰে অকল ড্ৰাগছৰ আড্ডা বেব্যৱসায়ী মালিক পুৰা জড়িত पुलिसा खानाय सुबुंफोरखौ थानायाव लाना थांनानै जाथायनि आयदायाव सोंनाय फिननाय खालामो आरो जाथायजों आरोबाव सोरबा सुबुं लोब्बा दं नामा बे आयदायाव पुलिसा नायसंगासिनो पुलिसनि नायसंनाय आबुं जानायनि उनावनो जाथायनि गोबां खारिथिया सोराङाव फैनो हागौ ब्युरो रिपर्ट असम लाइभ 24 बड' लाइभ 24